खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। लोगोफोर दिनै सानदेनि जों बेरायनो थांनो नागिरदों। नै ओरै लोगो सासे दं, ओरै नै बिनानाव दङ, नै ओरै दं नै फिसाला, ओमफ्राय इथिंजाय नै बिनानाव जायो न' खाथिनि थाबायगासिनो नै गारदो नै ओरै बाबु दं नै थाबायगासिनो सानमोरानदों लोगोफोर जानो। बाबुआ थालिर जादोंहाय नै दिस्टार्बथार, आखाइया माबा नांजोब्बायनो, ओमफ्राय थालिर हगारगासिनो नै कारेन्ट बिमा ओरै। माथो खालामनो दिनै देवबारबो, न'आवबो गोदाव सोराव, बेखायनो दसे बेरायनोसै होननानै जों लामा लामा थाबायगासिनो। लोगोफोर नायलांबाय था, आंनि फिसालाया थाबायगासिनो नै बेरायदों, दाम जानोसो बिगासिनो आंनि फिसालाया। बिनानाव दं ओरैनो। साना एसे दोमैहांबायना लोगोफोर, नै बेयो नै दखान, न' खाथिनि दखान, नै बेबो दखान। नैबे एसे आगोल नुदोंना एनएलसि चार्च, नैबे एनएलसि चार्च, नै लोगोफोर मोजां नुदोंना, नै बेयो बेलाय ओरैजाय बेनो दखाना, ओरैजाय दुब्लिबारि दं नै लोगोफोर, बिथिंजाय थुक्राझार थांग्रा, ओमफ्राय नै बिथिंजाय आं दहाय एसे आगोल देखायखादोंमोन ना लोगोफोर एनएलसि चार्चनिया, नै बेनो नै बिथिंजाय बेंटल थांबाय नै लोगोफोर। दा जों बेजोंनो बेरायलांगासिनो ससे। थाला माथेदोंदां नै लोगोफोर, गैया हाबनो मोनासै नै फटक लानो होननाया, होथेदों गेटआनो नै ओरैजाय स्कुल हाबग्रामोन, ओरै होथेदों नै। जोंनि गामि गोजा इयो सेस, नै नायलांबाय था लोगोफोर, नै स्कुला जोबोर गिदिर। जों हाबनाय समावलाय बेबायदि एसेबां गिदिर नङामोन, दायो साबसिनबो जाबाय, देरलांबायबो, गथ'फ्राबो बारायबाय। स' नायलांबाय थादो लोगोफोर, आं देखायबाय थानोसै। नै लोगोफोर, स्कुला नै जेरैबो अल दंजोबो, नै वाल होजोबदों। बै सिङावसो लोगोफोर नुहुरा, गासिन माबा दरजा होथेजोबदों। नै फुराना, सिगांनि फुराना दैखरमोन नै बियो, दायो जाला। गोदो जों बेयावनो फरायदोंमोन लोगोफोर, बेयावनो फरायबाय, ओमफ्राय दा गैला, मा खालामनो ना लोगोफोर। स' नायलांबाय था लोगोफोर, आं जेसेबां हायो नोंथांमोननो देखायबाय थानोसै। नै ओरैहाय नुहुरबा मेन रड, बेलासिबायना लोगोफोर, बेखायनो बारा स्रां जाया नुदों, अखाबो दोमैदों, बोथोरा खोमसिनो। नै बेलाय नै बे लोगोआनो फटक लानो नागिरदों नै। लामायानो दंफां सिं सिं गोजा नै लोगोफोर, जा दंफां बारि नै। थान्दैमोन दा थान्दै मोनदों। एसे आगोल दिन्थिनाया हाबग्रा एनएलसि चार्चनि गेजेरनि हाबग्रा लामा। जिरायबाय लोगोफोर, नै दसे जिरायदों, नै खालबानाव जिरायना दं नै।
जिरायना दं हाय दसे जिरायबाय ओमफ्रायो थांनोसै दसे थानानै जा मेंबाय लोगोफोर बेरायनो गोलोमजोब्बायबो नै मोनाबाय सान हाबबाय नै ओरैहाय नै आब'मोननिथिं फैदों जों नै ओरै हाबलांनोसै बै नुहुरदोंना बियो बाजैमोननि न' बियो बाजैमोननि नै बियो नै आब'मोननि नै ओरै नायनाय जायगाया दंफां बारि गोजा नै ओंखाम संनो नागिरदों बिनानाव फैद' थांसै मेंसोबायहाय लोगोफोर मेंसोबाय जा मेंबाय थाइखंस्रि फिथाइसो लायनो थांबावबाय हनै फिसालाया आंनिया जा थाइखंस्रि फिथाइ जायो नै थाइखंस्रि फिथाइ नै आमाइ आनैमोन दं ओरैजाय नै जिरायनानैहाय फैदो थाङासै फैदो हाय बेरायना फैजासेयानो लोगोफोर बेरायना फैबाय नै